लोगोफोर नै लाबोलायबाय दिनै जाबा राजा ओमफ्राय लोगोफोर बै आंनि सेकेन्ड चेनेलावबो भिडिअ हगारनाय जाबाय दे। आंनि सेकेन्ड चेनेल अम्बिका कार्टुनाव फिसालानि लोगोजोंनो लाइन मारिबायखौ लाबोबाय दे लोगोफोर। नै लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों आङो, नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय। नोंथांमोना गोबाङानो पार्ट 3खौ बिबावदों आरोना, बेनिखायनो आं लाबोनाय जादों। आरो पार्ट 4खौ नांगौबाबो नोंथांमोना खिन्थाहरदो कमेन्ट बक्सआव ओजों थांनानै आङो लाबोगोन आरोना। होमबानिया माने थाब लाबोनो हायाबाबो सप्तासेनि गेजेराव लाबोगोन आङो। आरो लोगोफोर भिडिअखौबो एसे गोलावैनो लाबोन नालाय माने इडिट खालामनायफोराव गोरोन्थि जानोबो हानाय दे। आरो रायज्लायनायफोराबो एसे गोरोन्थि जानोबो हानाय, नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय आरोना। दे होमबा लोगोफोर दानिया बिब'नि अननायखौ नायदो। बेखौबो नायनानै एसे मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम दे। बोरमाया थारैनो बिराद दाग्राथारलै। हाजारसेल' भागो मोनथारसिगोन माथो जोंलाय। उफाय गैला दे आरो माथो खालामबावनो। बै मासेखौबो खावना लांनो हामसोदोंलै न'। बे मासेया बुरि नांगांग्रां जाबाय, रावबो बायनाय नङा। बे बुरि नांगांखौ माथा मारिला दे, बेखौनो लांसै। माथो जासै लंगा बस्थाबो लाबोआसै। बस्थायाव सोना लांबा गाबगोनसो बेलाय। बोरमाया ओरैनोबाबो आब्राखा, आरामसे बामना लांबानो आरामसे थांगोन बेलाय गाबालासिनो। थै जाम्बा, मा जाम्बा बायदि नायबाय थाखोब्रा। बोरमाया जाम्बाबा मालै थै। बोरमाखौलाय मा लामा खाथियावनो खाना दोनो फिसालाय। मोजाङानो जाबाय दे न', जासै लंगा दा आरामसे लांसै। जाम्बा, फिसाला बे बोरमाखौ बुरैया होनैनि सिगांनो जोंफोर खावनांगौमोनलै। दा आरो बुरैनो फैसा नांगौ जादों खोमा। थाथोंसै दे, रेहाय होबाय ना। औलै, फैसा थाखा गैयि मानसिफोरनि बोरमा मोसौ खावनोबो एसे बोरैबा मोनलाय लाङोलै। थेवब्लाबो उफाय गैया, माथो खालामबावनो। थिगखौनो बुंदों नोङो। जोंनियाबो उफाय गैया जाहैबायना, बेनिखायनो आरो जोंबो खावनो गोनां जायोलै न'। साख्रि गैया बाख्रि गैया, दाबो नुवाखै पकेटानो जिर' जाना दङ। दा गाबोनो आयंआ हाजारसे होबासो एसे गरम जासिगोन, बेदर मोनजासिगोन आरोना। लोंनो सोबनोबो मोनसिगोन। दे बांद्राय दाइलग होबाय थानाङा, बोरमाया लादो। जाम्बा, थुदो सांख्रि। अबाव थांखो राजाया? राजा! फै! गैया, होनबाबो गैया, फै होनबाबो गैया। अबाव थांमारखौ? बिदिथ' मालाबाबो गोमाना थाया एथ' फुङावनो। गलियावनो आरामसे जिरायना थायो ज'नो। अबाव थांमारखौ बोरमाया? ओइ दाब्ला। मायो बाजै? दाब्ला, नोङो जोंहानि बोरमाखौ नुदोंमोन ना? नोंसानि बोरमा? नुवाखै दस'। आयु, होमबा अबाव थांमारखौ? एथ' नागिरबाय बोरमायानो गैया। नोंसानि बै गिदिरा खासिया नामा? बेनो खोनादों। बोरमाया ओरैनोबाबो मानैल'खा दिनै। नुवाखै दे बाजै, मैयाल'सो नुदोंमोन माथो आंलाय। बेनोथ' दङमोन, हरावबो दंमोन, दहाय फुङावसो गोमादों। ना सिखावफोरासो लांबायलै बाजै। आजिखालि आरो सिखावफोरानो थिखां लाङो बाजै। गारि लायै थिखां लाङो, जोंहानिखौबा खेबसे लांदों। माने दाब्ला फुङावसो गोमादों। हरावथ' एथ' मोजाङैनो जिरायना दंमोन बिमाजोंनो। बाजै, हरावनोथ' लाङो आरो सिखावफोरालाय। आयु, होमबा लांमारदोंबा मा जागोन देनाय? देरबायमोन। मागोफोराव फानबाथाय 15,000 गाहाम मोनगौमोन खोमा। बेसेबा गिदिर जादोंमोन। गैलालै, बेसेबा लस जागोन बोरमाखौ जुदि खावमारदोंबा। बेनोथ'लै बाजै, बोरमाफोरखौ जोंफोर फिसियो। बै सिखावफोरनो हरनो थाखायसो फिसिनाय रखम जायो जोंनिया। जोंफोर एथ' खस्थ' खालामना गिदिर खालामो, सिखावफोरासो आरामसे लाङो। बेनोथ'। आयु, जोंहानि राजाखौबो लांमारदोंसो नामायोबा, बोरैबासो मोनबाय आं। देनाय बाजै, बारिफोरावनो मोजाङै नायनाय, थानोबो हानाय। बेनोथ'। नागिरहैबावनि र' आङो। नागिरनायालाय दहायनिफ्रायनो नागिरखादों र' दाब्ला, मोनाखैसो। थांनाय नागिरहैबावनाय। मा बोरमा खावग्रा, मोसौ खावग्रालै। मालाबा हमनो हाबाना बै सिखावफोरनि आथिं आखाइ सिफायजोबना दोनगोनलै दखर। आयै, बोरमाखौ आंबो मोनासैलै। एथ' नागिरबाय, दा लैथोसेयाबो नागिरनो थांदों, दा मोनदोंना मोनाखैबा बिबो। आं बुंखायोआनो बोरमाखौ लामाथिंजाय खानाङा होननानै। खदक सिखाव दाखेट दङो। लामाथिंजायलाय मानो खानांगौ दे बोरमाखौलाय? दा लांजाबायना, सिखावफोरानो लांबाय आरो बै बांगालफोरानो लांबाय आंनिबा। मैया हराव दङमोनलै आयै, नै दा फुङावसो गोमादों बोरमायानो। हराव लांबाय आरो आरामसे थिखांनानै। मोजाङै लांदों बिसोरो। ओरैनोबाबो आब्रा बोरमा, आरामसे थ्रोबनो सोना लांबाय आरो। लामाथिंजायनो आं खानो होआ बिहामजोखौ, लामाथिंजायनो खाबाय थायो। बुंबाबो गाज्रि मोनगोन, बेनिखायनो आङो बुंला दा।
आगोलनिफ्रायनो बुंखायोमोन आङो लामाथिंजाय खानाङा बोरमाफोरखौ सिखाव दङ दाखेट दङ होननानै बेसेबा खावै खावै लाङो आजिखालि गारि लाबै लाबै हराव मा हराव सानमानि लाङो मोनथिगौना थेवब्लाबो दा जोंहानिखौ हरावनो लांदों खोमा मैया हरावनो गैमाराले रामोन दा बोरमाखौ नागिरनानै मोनासै आङो मा नागिरना मोनाखै अबाव थांमारखौ ना सिखावनो लांमारबाय होमबा सिखावानो लांबाय आरो आं बुंखायोमोन माथो बिहामजो नोंखौ बोरमाखौ लामा खाथियाव खाना होननानै थेवब्लाबो बाथ्रा मानिया बुंबाय थाबाबो आरो बखिनायसो सानोना गाज्रिसो मोनो बेनिखायनो आं बुङाखै सिखाव दंखायो हाजार हाजार सिखाव फटक बोरमा गोमायो मोनथिखायोआनो आरोथ' जोंहानि बोरमाया बा खम गिदिर जाबायमोन खासिबावसो खम आरामसे थिखांना लांदों बेखौ लांबाय बेखौ आंनिबा सिखावफोरानो लांदों बै बांगालफोरानो ओरैनोबाबो गारि लाखिनाय रखम खोनाखादोंमोन आं मैया हराव मा आयै नंमारगौ अ होमबालाय आयै मानोथ' खिन्थायासै जोंफोर ओंखारगौमोन ना आं आरो सिखाव होनना सानाखैमोन ना ओरैनो लामानि मानसिफोर बायदिसो मोनदोंमोन आङो नाथाय दासो हमना मोनबाय बिसोर सिखावानो मा जोंहानि बोरमाखौ लांबारदो बिसोरो आरो गियोबो ना सिखावफोरासो उल्था होसोयोनो माथो सिखा रुवा लानानै बेनिखायनो आंबो जेबो बुङासै आं सानदोंमोन थेवब्लाबो खेबसे उथिनानै नायनोसै नामा होननानै दा आरो सिखावफोरजोंलाय अबाव हाबावनो बिसोरसो उल्था होसोयोनो सोरनिखौबा माथो खोमा मानि हासिना थांदोंमोन खेबसे मा अ सिखावासो उल्था खोमा हालांना गालांदोंमोननो नोंसोरखौ आरो आं फोजाबावनो आरो बिसोरथ' हारसिं फैयाना सानै साथाम साब्रै साबा दा होमबा जोंहानि राजाखौ लांबारबाय नामायो आयौ एथ' दाम मोनगौमोन मागोआव फाननो लागामोन आङो मा जागोन दा मागोआव खमसे खम 15,000खौथ' मोनखागौमोन आंनि खोथा लाया माथो आं बुंबा बखिनाय बायदिसो मोनो सोर खिन्थानाय लामाथिंजाय बोरमा मोसौ खायो होननानै आगोलनि जुग गैला बिहामजो दा खथ'क सिखाव दाखेद ओंखारबाय दानि जुगाव दा नै बिथिंजाय खाबाथाय सिखावा लाङामोनबो जानो हानायमोन ना लामायाव खाना दोननायखाय आरामसे लांबाय सान्स मोनबाय दे आं नागिरहैबावनि र' खेबसे आंबो थांनि र' लामाथिंजाय थां हाजार नागिरबाबो मोनला नोंसोरो दिनै बिसोरो फाननो लांबायानो खोमा हाजार नागिरबाबो मोनला नोंसोरो जाम्बा जाम्बि साला खावना लांबाय सिखावा आं बुंनायफोरखौलाय मा एसेबो फोथायाहाय बिहामजोआथ' फोथाया फिसालायाबो फोथायथारा बेथो थां नागिरहै थां ओरैनोसो टाइम लस जागोन नोंसोरनिया जियानो जाया मानो बिजुलिनि संसारा मोजाङै थांबानो जागौमोनहाय इसोर फैसायाथ' दिनै मोनसिगोन र' 10,000बाबो दा बिसोरनियासो जमा जाबायना जायाखैबा दायो खबर लानांगोन र' ले लैथोसा मानसि किउट सोमजोरे देनां देरबा गुफुर जागोन दा आरो उन्दैयाव फान्थाव फारिबो नाङोना राजा लैथोसा नङा आदा लैथोमा ए एसे सोलायबाय आंहा दा माने लैथोसानिफ्राय लैथोमासो खालामना दोनबाय मोजां ना आदा औ बरिया लैथोमाखौ आङो बाहेरथिंसे बेरायना लाबोनि र' माने सिथ्लाथिंजाय लांनि र' औ दे लां आदा उन्दुसोबाय ओमफ्राय राजानो हागिस लाबोनांगौ नामा दायो आदा लाबोनोबालाय लाबो हागिसा जोब्बाय जोबनायालाय दे होमबा दायो सकआव थांगोन दे आङो लायगोन ओमफ्राय नोंनो माबाफोर लाबोनांगौ नामा सकनिफ्राय जानाय बुस्थु लाबोबाबो जागोन दे दिनै दा आरो बांद्राय मस्ला मस्लि थावफोरखौबो जाथ'वाखैना आं आदा दे जाथ'नाङा दे अबावबा खिनाय जागोन राजाया औ आदा र' आं बेखौ बाहेराव लांनि र' एसे दे लांनाय आदा दे आं लानायावनो नोंहा माबाफोर खामानि दङबा मावना लाखा दे जागोन दे आदा ओंखामखौनो संखानोसै आङो आदा नों लानायावनो दे सं राजा फोजोंसार आदा नोङो आंखौ दे राजाखौ दे एथ' मानो अनो सम नोंखौनो राजानि बिफा बायदिसो सानलायलाङो आंहा नों बायदिसो हौवा मोननांगौ नंमारगौ फोजोंसार आदाया मानो एथ' अनमारो जोंफोरखौ आंखौबो हिनजाव बायदिसो अनो रुवाथि बायदिखौनो खालामा राजाखौथ' आं बांसिन लानोनो मोना फोजोंसार आदायानो लाबाय थायो फोजोंसार आदा नों जुदि बिमा फिसा जोंफोर सानैखौ बेफोरबायदिनो अनबाय थानायमोनबा बेसेदि मोजां जागौमोन होमबानो आंहा टेनसनानो एसे खारलायलांगौमोन नोंथ' दा बिफा बायदिसो अनो बिफायासो नुदोंना जेबोखौनो अनखाया खेबसेबो खबर लायाखै दासिमबो दिनैसिमहालागै जेबो खबरखौनो लायाखै मोनथिनायनि उनावबो मोनथिला आरो इयुनाव मा जागोन फोजोंसार आदायानो जुदि बेफोरबायदि अनबाय थायोमोनबा बिदिनो अनबाय था फोजोंसार आदा नों जोबोद मोजां मानसि नाथाय नों हाबा खालामबाथाय
नोंथ' जोंफोरखौ बिदि अननाय नङा नों हिनजाव मोनबाथाय दा नोङो आंखौ हिनजाव बायदि अनो नाथाय हिनजाव मोनखांनायनि उनावथ' नों अननाय नङालै होनबानिया मा जागोन बिराद फोजोंसारा दा बिदिनो थाबा हामगौमोनहाय हिनजाव सिनजाव लाबाबाबो जागौमोन औ नंमारगौबो दे फोजोंसारा दा बिदिनो थाथों रावखौबो लाबनाङा नङाबा जोंफोरखौ एसेबो अननाय नङा गथ'नि बिफा बायदि मोनना लायो आं आदाखौनो बे गथ'खौ नुनानै आंहा बिबारिखौसो गोसोखांलायबाय बिबारि नोंजों आंजों हाबा जालायबा दासिमहालागै गथ'आनो देरबायमोन बे गथ'खौ बामनाय लोगो लोगोनो आं नोंखौ गोसोखाङो मालाबा मालाबा जोंनाबो बिदि गथ' जागौमोन आं बिफा जागौमोन नोंनि गथ'नि बिदि बामगौमोन आङो नों साला आंखौ थगायनानै बै बिग्रायजों हाबा जामारदों मानो बिबारि मानो नोंखौ दासिमबो बावनो हायाखै आङो नोंखौ आं नोंनि हासबेन्डखौ नागारा आं बोरला लाथारगोन नोंखौ आंनिफ्राय सेना लादोंना बियो बिराद मोजाङै संसार जागासिनो ना नोंसोरो मिनि बिथिंजाय आंसो बेफोरबायदि जानानै दङ नोंनि थाखायनो आं रावखौबो हाबाबो खालामाखै बिबारि आं नोंनि हौवाखौ नागारा बुथारथारगोन आं गोदना सेरथिरगोन आं बुंनो मोना दिनै गथ' फिसा लादों थेवब्लाबो आं दिनै रागा जोंदों गोसोखांदों आं नोंखौ बिबारि समाव नोंखौ मालाबा बावगारो नाथाय आरो गोसोखांफिनो दाथ' नै लैथोमाखौ लाबानो आं नोंखौसो गोसोखांहरो जोंनाबो बिदि गथ' जागौमोन आंबो बिफा जागौमोन नोंनि गथ'नि बेसेदि मोजां जागौमोन नाथाय नों आंखौ दिनै थगायनानै बै बिग्रायजों हाबा जामारबाय आंहा मा जामारगोन उनाव नोंनि हौवाखौ नागारा आं नायबाय था नोंखौ बिधबा खालामथारगोन आं सानसे नङा सानसे लैथोमा नागारा बिसोरखौ सान्थि होआ आंबो आं जेरै असान्थि थांना दङ बिबारि नोंखौबो बेफोरबायदिनो असान्थि खालामगोन आं गोजोन होआ आं नोंखौ गोजोननाय गैयै खालामगोन आइलै आंनो फैसा एसे नांगौ जादोंलै फैसा मानो माने आयै लोगोआ आंनियाव धार बिदोंलै ब्रा बिथारदों दा माबालै बिमाया थैहां जादोंनो दा फैसा नांथारगौनो माबानो दे आयै दिहुनना होगोननो थाबैनो दिहुनना होगोननो हरनो हागोन आयै दा आंनिनो लोगोथारना रावनियावबो मदद मोनाखै आंनियाव बिथारदों माने आंनि सनाया मा एसे मोजां आंनि थाखायनो मा थगायाखै बिमाखौ ए मा जादों बिमायालाय केन्सार जादोंनो आयै केन्सार मा आयु औलै आयै दा केम' नामा होनो थांनो नागिरदोंनो ओमफ्राय दा फैसाखौनो मोनाखैनो ओमफ्राय दा आंनियावथ' बिथारदों आयै हरलै आयै एसे हरलै दङबा बारा बियाखै दे बिदिनो 25-30 ए ना फैसायाबोथ' एथ' गैया दे आङो नोंसा आफानियाव बिगोन दे दंना गैयाथाय फैसायाबो नोंनि लोगोनि बिमाखायसो होबाय आङो नङाबा एथ' मानि फैसा थार होआमोन आङो दे आयै माबा गाबै फन हरथारदोंना मदद खालामग्रा मानसि रावबो गैयानो आयै दिहुनना होगोन दे थेवब्लाबो माने बिमाया एसे मोजां जाबानो बियो खामानि मावनो थांगोन खामानि मावनो थाहैखायोना फैसानि आंखालानो गैयामोनलै बिमाया बेमार जाना होनासो एसे बोरैबा जाबायलै बिसा थेवब्लाबो बिदि बेमारसो जानो मोन्दों होमबा एसे बोरैबा मोनोहाय बेफोर बेमारफोरखौ खोनाबाथाय रौनाय आङो नोंसा बाबाजों रायज्लायहैनि औ थां आयै थां बिहामजो दे होमबालाय ओंखामा संदो औ आयै मा ओंख्रि संनांगौ दे दालिखौनो संना दोनदो ना दङना नाखौनो एवना दोनदो औ जागोन दे आयै बिहामजो बै सादि बुरि हिन्जाव लाबोदों होननाया थेब्ला लाङा बिहामजोआ बेथो ओंखामखौनो संनो नागिरानो बादुलिथारनो ए औहाय बियासो खेबनै हाबा जानानै हाबा जाखांनाय मानसिफोरानोसो माखौबा आं हले लाखिथारामोनहाय बेफोरबायदि बिहामजोफोरखौ हौवा थाखानाय गथ' थाखानाय फारसेथिंजाय खामानिबो मावथारानो बे आंना बिखुनजाना सानफ्रोमबो बिसोरनि बाथ्राखौनो दिहुनबाय थागोन आरो खालि हाबा जाखांनाय संसार गोनांखा गथ' गोनांखा सानफ्रोमबो बुंखागोन आरो खोनासंनोनो बालायलांबाय आं है आयै बिसिनि बाथ्राफोरखौथ' खोनासंनोनो बायो आं जाम्बा थेब्लायाबो जाम्बाना जाम्बायानो बुरै हिनजावखौथ' लाबोबायानो दा जुदि ओंखामबो संना होजायाबा सेस औहाय माबा बिसोरनि खोथाफोरखौ खोनानानै आंहासो खर'आव दावखोजोबो रागायानो र' आबा आङो नोंसा आफाजों रायज्लायहैनि र' थांनाय आयै बिजुलि मोनसिगोन दे फैसाया नों टेनसन लानांला औ बिजि नों जोबोद मोजां आंनि थाखायनो नोङो दिनै मा थगायनो नाङाखै गोरोन्थिखौ मावना लानानै एसे फस्थायदों आङो दा आंखौदि बिसोरो बेसेबा आलाय सिलाय खालामदोंमोन ना बेसेबा साजा होदोंमोन बेनिखायनो रागावनो आंबो हासिजोबना फैफ्लांबाय औ बेनोथ' आइ लाभ इउ सना नों आंखौ जोबोद अनमारो आइ लाभ इउ टु सना दे थांदो होमबा ओंखामा संहैदो औ संहैनि र' गोथावै संनो हागोन दिनै थाव बुरजा बानलु जेम होलायनानै संगोन आं
दे बानलुखौ बुरजा होबा आंहा मोजांसो मोनो। संहैनि र'।